जोनोम सानखौनो थांखि लानानै बे थुनलाइ एबा खन्थाइनि जि हाबाफारि बे लिटारेरि फेस्टिभेलखौ खुंनाय जादों। नाथाय दिनै खुंखांनानैसो जोङो हमनो हादों, बुजिनो हादों जे बेनि जि इम्परटेन्स, बेनि जि गोनांथि, बियो जों साननायनिख्रुइ बेसेबांबा गोजौआव। बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसननांगौ होननानै जोंनि गेदेमा सुबुंफ्रा बुंलांदों, बड'फाया बुंलांदों। थांनाय 1952 मायथाइनि 10 नभेम्बराव जोनोम जाजेननायनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादा मेंनाय गैयाजासे, जिरायनाय गैयाजासे बर'नि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांना लाखिनायल' नङा, मुलुगाव फोसावनो थाखाय, फेहेरनो थाखाय गोबां हाबाफारि मावबोबाय। बे गोलाव समाव जाय बिथांमोना हारिनि थाखाय थुनलाइ सोरजिनाय हाबाफारियाव गावखौनो बाउसोमनानै रुंसारि जालांबाय, मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आङो आरज गाबबाय। दिनै बर' थुनलाइनि मानदान्दाया बेसेबांबा गोजौआव थांबाय। जोङो मिथिगौ भारताव बेसेबांबा सुबुं अनजिमा थानाय हारिफोर दङ। बे हारिफोरनि रावाबो दिनै 80 सिजिलाव थिसनजायाखै। नाथाय जोङो 15-20 लाखल' सुबुं अनजिमा थानाय मोनसे हारिया, मोनसे रावारि फोलेरा जोंनि रावखौ 80 सिजिलाव थिसननो हानाया बेसेबांबा गोग्गाथाव। दा बेनि थाखायनो बर' रावा दिनै भारत नाङैनो मिथिजाबाय आरो मुलुगावबो दिनै बर' रावा गोबां हारिनि मानसिफोरजों, गोबां स्कलारफोरनि गेजेरजों मिथिजागासिनो दङ। दा मानगोनां रायजोफोर, जोंनि हारि हिसाबै थांना थानाया सोरबा सासे दैदेनगिरिनि एबा सासे सुबुंनि थांखि नङा। बुहुमाव थांना थानाय साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थांखि जे मुलुगाव जोङो बर' होननानै थांनानै थानांगौ। आरो बे हिसाबैनो दिनै मोनसे राजखान्थियारि जांख्रिथाय जाबोदों, सोमावसारनाय जाबोदों। एखमबा एखमबा जोंनि मानसिफ्रा हाथियार दैखांनानै लानो गोनां जाबोदों। आरो बे नाङै फैनानै दिनै मोनसेनि उनाव मोनसे गोरोबथा जानायनि उनाव जोङो मोनसे थासारियाव सफैनो हाबाय। दिनैनि समा जोङो सिलाय लानानै जुजिनायनि नङा, जोङो नांलाय खमलाय खालामनायनि नङा। जोंनि जि सोमावसारनाय, जोंनि जि जांख्रिथाय, बियो मेलेमजोंसो जोङो खालामनांगोन। बेबायदि मोनसे सम जाबाय। दिनै मेलेमनि दावहायाव बर' हारिया सोरजोंबा जेनगोन होननाय मोनसे थासारि गैला। मानोना दिनै बर' हारियाव गोबां सानसुमै ओंखारबाय, गोबां स्कलारफोर ओंखारबाय, गोरों मानसिफोर ओंखारबाय। दिनै नेशनेल, इन्टारनेशनेल लेभेलाव जोंखौ रिप्रेजेन्ट खालामनो हानाय माखासे इयुथ्सफोर ओंखारबाय। दा बेबायदि समाव बर' हारिनि सुबुंफ्रा जोङो आन्दायना थायालासिनो जोङो खौसे जानानै सिगांथिंजाय आवगायलांनांगौ। थांनाय समाव जोंखौ सोरबाया जौगानो होआखैमोन, जोंखौ सोरबाया नेवसिदोंमोन, जोंखौ सोरबाया थगायदोंमोन, गादबदोंमोन। नाथाय थगायनाय, सोबख'नाय, गादबनायनि उनावबो बर' हारिया दिनै बे गासैखौबो नेवसिनानै जोङो सौसिनानै हां लानो हानाय मोनसे अबस्थायाव फैबाय। बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि माहारिनि खामानि मावनो थाखाय जोङो दिनै राजखान्थियाव फैदों। जोंनि आगानफ्रामबो हारिनि खामानि मावनो थाखाय जों अराय सम रेडि थागोन। राजखान्थिनि बेले बेजेखौ लानानै गोबां समाव हारिनि मानसिफ्रा गोनो गोथो जायो। आङो राजखान्थियाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन, आंजों लोगोसे जोङो जोंनि हारिनि माखासे माहारि आफादफोरखौ अराय सम मान होनांगोन। जोङो बिथांमोनखौ सिबिनांगोन। बर' थुनलाइ आफादा दिनैनि नङा, बे 30 बोसोराव मेंनो रोङै जेरैबायदि हारिनि थाखाय खामानि मावबोबाय, बिनि थाखायनो दिनै बर' हारिया थांनानै दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा बायदिसिना थासारियाव खामानि मावबोबाय, सानसेबो थाद'आ जासे, गिनाय गैयाजासे। बेनिखायनो हारिया दिनै बेसेबांबा मोनसे अर्गेनाइज आरो जौगानाय लेभेलाव फैनो हाबाय। बेजों लोगोसे मालाबा बिएलटि मुं लाना, मालाबा एनडिबि मुं लानानै गुबुन गुबुन मुंजों जोंनि मानसिफ्रा नांबोबाय, जोहोलावफ्रा जुजिबोबाय, गोबाङानो थैबाय। बे गासैबो जोंनि बर' हारिनि मोनसे जारिमिन। जोंनि जारिमिना जोबोद मोनसे गोख्रों जारिमिन। थगायजानाय, सोबख'जानाय, गादबजानाय, नासयजानायनि उनावबो जोङो फासयनानै थायै मोनसे जारिमिन, जोङो गंग्लायनानै थायै मोनसे जारिमिन सोरजिबाय। दा नंखायनो रायजोफोर, दिनैनि समाव जों बयबो दावगालांनांगोन। राजखान्थिया मालाबाबो खौसे जाया, नाथाय बिनि गेजेरावनो हारिनि खामानि मावनायाव जों बयबो खौसे जानांगोन। दिनै कानेक्टिं दा डट्स होननाय मोनसे थियरिखौ जोङो लानांगोन।
जोंनि गोरों गोराफ्रा सोरबा आबादनि फोथाराव दङ, जोंनि गोरों गोराफोरा सोरबा इउनिभार्सिटियाव दङ, कलेजाव दङ, सोरबा गुबुन गुबुन बिथिङाव दङ। बिथांमोनखौ खौसे खालामनानै हारि जौगानायनि हाबाफारियाव जोङो खौसे खालामनानै आवगायलांनांगोन। बे जथुम दिनै बे खन्थाइगिरि जथुमखौ जोङो इन्टारनेशनेल लेभेलनि खालामदों। कभिडनि थाखाय गुबुन हादोरनि मानसिफ्रा फैनो हायाखै, बिथांमोनाबो अनलाइनाव थानानै बिथांमोना जगाजग जादों। दिनै बेखौ मानो खालामनो गोनां जाखो? थांनाय 30-40 बोसोराव जों जि जुजिबोबाय, बे जुजिनायाव माखासे पजिटिभ डेभेलपमेन्ट जादों, नाथाय माखासे नेगेटिभ डेभेलपमेन्टबो जादों। जोंनि हारिनि सायाव माखासे मानसिफ्रा माखासे दाय फोननाय बाथ्राफोरखौ बुंनायलाय एबा जोंनि जायगायाव बमा बारुद माखासे थैनि बाना जानायलाय दिनै जोंनि ओनसोलखौ बाहेरनि मानसिफ्रा एसे गुबुन मुंजों बिथाङा मख'यो। दा बेखौ खोमोरनो थाखाय, मोजां मुं लाबोनो थाखाय जोङो माखासे मोजां खामानि मावनांगोन। दा नंखायनो बे खन्थाइगिरि जथुमखौ जोङो गोजोन आरो अननायनि मोनसे खन्थाइगिरि जथुम होननानै बुंदों। बेवहाय सारा इन्डियानि खन्थाइगिरिफ्रा, लिरगिरिफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो गाबोन न'आव थांफिननानै सोरबा बिथांमोननि सिगाङाव बुङोब्ला बड'लेण्डआ भायलेन्ट, बड'लेण्डआ हिंसा, बड'लेण्डआव बुथारलायनाय जायो, बर' मानसिफ्रा गाज्रि होननानै बुङोब्ला बिथांमोना जोंनि जाना गसंगोन। जोङो सानथाम बड'लेण्डआव दंहैयोमोन, जोंखौ रावबो सिगियाखै, जोंखौ रावबो होसोआखै, जोंखौ रावबो बुवाखै, जोंखौ अननानै मोजाङै लाखिदों, जोंखौ खन्थाइ आवरायनो जायगा होदों, जोंनो आर'नाइ होदों, गामसा होदों, मोसानाय मुसुरनाय दिन्थिदों, मोजाङै बयबो रायलायदों। बेबायदि मोनसे मेसेजआ जोंनियाव थांगोन। जोंनि हारियाव दाबो माखासे जौ जुवा बायदिसिना गाज्रि साननाय, गावनि गेजेराव एना एनि जानाय मोनसे सेक्सननि मानसिया दाबो लाबोनो नागिरो। आङो बिथांमोनखौ खावलायनो सानो जे हारिनि इयुनखौ नायनानै जोङो नैबे समाव बयबो बेफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव थानांगोन। दिनैखौ लानानैसो जोंनि हारिनि इयुना जागोन। दिनै थिग नङाब्ला माला थिग जागोन? थांनाय 30-40 बोसोराव सोमावसारनाया जोबोब्ला हारि दानायनि खामानि मावगोन होननानै जोङो बयबो लामा नायबाय। दिनै सोमावसारनाया जोबथ'बाय, नैबे समाव जोङो दिनै हारि दानायनि खामानिखौ बयबो मावनांगौ। जोंनो राजखान्थिनि खुनु क्रेडिट नाङा। राजखान्थिखौ जोङो अराय सम 20-30 बोसोर जोंनो राजखान्थियाव एमएलए मन्त्रि जागोन होननानैबो फैयाखै। आंथ' राजखान्थिनिनो मानसि नङा, राजखान्थियाव आं एक्सिडेन्टेलि फैनो गोनां जादों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनैबो बर' हारि खैफोद अलखद दुखु गासैबो समाव बर' थुनलाइ आफादा गसंबोदों, दाबो गसंनांगोन आरो इयुनावबो गसंनांगोन। आरो मोजां थासारिनि खाबुखौ लानानै जों बयबो दावगालांनांगोन आरो बर' थुनलाइनि जि साननाय हनाय थुनलाइ आफादनि बेखौ जों बयबो गनायनांगोन। बर'आव दिनै मोजां लिरगिरि ओंखारबाय, बिथांमोननो जोङो खाबु होनांगोन। दामान गोनां रायजोफोर, आं गोलाव बाथ्रा बुंला, बयबो बाहागो लाफैनायनि थाखाय आं रोजा साबायखर बावबाय। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आङो बड'लेण्डआव मोजां मोनसे थासारि फैगोन बेखौ मिजिंथिबाय आरो इयुनाव बयबो जोंनि हारि दानायनि हाबाफारियाव बयबो आवगायबोगोन बेखौनो आङो मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।